खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं गासै नायगिरिफोरनि सायाव आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। आसामाव 15 बोसोरसिम हिमन्त बिश्व शर्मानि सरकार आरो बिटिसिआव 15 बोसोरसिम बिपिएफ दोलोनि सरकार थागोना रोखा। बिटिसि ओनसोलाव मन्थ्रि थाब्लाबो थायाब्लाबो जेबो नङा, नाथाय बिटिसिआव जौगानांगौ, बाजेटल' बांहोनांगौ, बेनि सायाव आं दिसपुर आरो दिल्लीयाव सावरायखाबाय। बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। थांनाय सानखालि गसाइगावआव बिपिएफ दोलोनिफ्राय गोदानै एमएलए देरहासार जानाय शभाराम बसुमतारी आरो रुपम राय बिथांखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव बिपिएफ दोलोनि 15 बोसोरसिम सरकार थागोन आरो आसामाव 15 बोसोरसिम हिमन्त बिश्व शर्मानि सरकार थागोना रोखा होनना बुंथियो। लोगोसेनो बिपिएफ दोलोनिफ्राय मन्थ्रि मोनाब्लाबो जेबो नङा, मानोना बिटिसिनि जौगानायाल' जानांगौ आरो बाजेटआल' बांनांगौ होननानैबो बिथाङा बुंथिदों। धेमाजि जिल्ला जनाय मेकाकी साफरी गामिनि मनु बसुमतारीया गोमानानै दङ होनना खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। नखरनि आंखालखौ सुफुंनो खामानि मावनो थांनानै 3 मे रबिबार खालि अन्ध्र प्रदेशनिफ्राय फैनाय मनु बसुमतारीया न'सिम सौफैफिनाखै होनना मोनथिनो मोननाय जादों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय मनु बसुमतारी मुंनि सुबुंखौ सोरबाफोर जुदि बहाबाफोर नुसनबायोब्ला थोंजोङै नैबे जानबुं नम्बर 9954654467 आव फन खालामनो फोरमायहरदों नखरनि सुबुंफोरा। जों जेनाखै, जों माब्लाबाबो जेना आरो जोंनि आखायाव गोबां सम दङ। गोख्रों जाफिननाय आरो देरहानायनि गेजेरजों जों जागायफिनगोन। फैगौ समाव इउपिपिएल हान्जाया उदालगुरि जिल्लायाव गोख्रोङै खामानि मावलांगोन। आसाम आयेन आफादाव थायाब्लाबो जों आसाम आयेन आफादनि बाहेरायाव थानानैनो रायजोफोरजों थानानै जोंनि बिबानखौ मावगोन। जों बिसायख'थियाव जेननायखौ गनायना लादों। इउपिपिएलआ बिटिसि बिसायख'थियाव मोननाय भटआ एमएलए बिसायख'थियाव मानो खमायखो बेखौ हान्जानि गेजेराव सावरायगोन। नीतिगत भाबै जों जेनाखै। उदालगुरि बियाबाव जोंनि मावथिफोरखौ गाग्लोबदोंमोन, गारि सिफायदोंमोन, जों नुदों, खोनादोंमोन, रां राननाय, सिगि सग' खालामनाय जादोंमोन, बोलो बाहायनाय जादोंमोन, जायनि जाउनाव जोंनो भट होनांगौ सुबुंफोरा बायदिसिना जाहोनाव गुबुनाव होयो। बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा। बिथाङा आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव गिबि खेब खौरां बिजोङाव बे बाथ्राफोरखौ गोख्रोङै बुंथिनानै होदों। एरैहाय तामुलपुर बिधानसभा बियाबनि बिजेपिनि एमएलए बिश्वजित दैमारिनि बेसेन गोसा बिबुंथि। बिथाङा बुंदों, आं सानो फैबाय थानाय समाव जुदि हाग्रामा महिलारि बिथांखौ बयबो मदद खालामो अब्ला हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ नङाब्ला आसामनि राजखान्थियाव जेबो बाथ्राखौनो बिटिसिखौ गारनानै बिपिएफखौ गारनानै साननो हानाय नङा। इउपिपिएलआ जायफोर बाथ्राफोरखौ बुंदों बेखौ रायजोफोरा गोनांथि गैया होनना सानदों। बेनिखायनो बयबो बिपिएफनो भट होदों, बिजेपिनो भट होदों। इउपिपिएलनि मावथांखि स्किमनि बाथ्रा बुंनायाव रायजोफोरा गोजोनाखै। इउपिपिएलनि 5 बोसोरनि खामानि मावनायखौबो रायजोफोरा बिजिरदों। रायजोफोरनि नांगौ खामानिया बेसेबां जाखो आरो जायाखै, जायनि जाउनाव फोथायनाय खोमादों, बे बाथ्राखौबो बुंदों बिथाङा। लोगोसेनो बिथाङा बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव मोजां मोननायनि इसाराबो फोरमायथिदों। शिबसागराव आलफा केडारखौ ग्रेप्तार खालामनो हादों होनना खौरां मोननाय जादों। गासै गं 8 ग्रेनेड आरो गं 9था एमएम पिस्तलखौ बोखांनो हादों होनना मोनथिनो मोननाय जादों। आश्रय होनाय 2 हेफाजाबगिरिफोरखौबो जिम्मायाव लानाय जादों। अरुप सेतिया आरो मनज टिपमियाखौ ग्रेप्तार खालामनाय जादों होनना मोनथिनो मोननाय जादों। आथिखालाव पुलिसनि सोंथि सोंनाया सोलिगासिनो दङ आरो गोख्रोङै नायबिजिरनायाबो सोलिदों होननाबो मिथिनो मोननाय जादों। एरैहाय मरानावबो आलफानि मुङाव जबरदस्ति रां दाबिनायनि दायाव 3 सन्देह गोनां दुथांफोरा ग्रेप्तार खालामजादों आरो बे ग्रेप्तार खालामजानाय सुबुंफोरनि मुङा कृष्णामणि सेतिया, जिन्तु गगৈ आरो सन्जय गगৈ होनना मोनथिनो मोननाय जादों।